बेनो नोंनि समायखेरा लानाया हानजानि संबिजितखौ हेव खालामा होननानै हुइसार जेराव दं बाहाय दलरै गसंनानै था नङाब्ला खोनासं दिनैनिफ्राय आं नोंसिनि गोरा आरो आंनि बिथोना बिजित गोरानिफ्राय quite opposite that means उल्था बुं सोरहा आंजों खौखि दं आखाय थिखां नोंसोर देगारसिं नोंबो दे फोथायफिटसेयाव खारिजा आं बायदि मोनसे लोब्बा लाखिनो हानाय ना नों मानसि नङा नों जेबो गांसोम मोदानि सोमोन्दै मानसिखौ नोङो इनाय फोजोबस्रांबाय देगारसिं नोंबो सानसे समाव आं बायदि थैलांनांगोन बे आरो सोर जालायखौ मानसि नामा Daddy, नोंनि फन हेलौ बिग्रि साहब गारांखौ हमनो हाबाय नङा होमबा मा नों मा नांगौ बुंखोना मानो बिग्राय बाबु खोनासं आं जेसेबां दिन थांनानै थागोन एसेबां दिन नों दलरै जनानै थानो दालुबै हेलौ सोरनि फनमोन सोरनि जानो बे हारामजादानि मा नांगौ बिनिलाय मानो जावले जावले एकदाव हरबाय थादों मानो खि नांनानै दं बेलाय बेनोथ' साननो गोनां जानानै फैदों बेफोरखौ सानहाबबाय थानानै मा जाबावनो ब्रेकफास्टआ जाना लागोदो न माब्रै जानो गोसो जाबावनो सानस्रि फारसेथिं नायल' जाल' सासेल' बिनानाव हाथाय खुनसे जाबाय इउनिभार्सिटिनिफ्राय न'आव फैनो होननानै ओंखारबोनाया लामाफ्रावसो नङा सानथावै बाथ्राखौ दासान निबासिया नोंनिल' बिनानाव नङा बिग्राय आंनिबो बिबोनां आं मिथिगौ सानस्रि निबासनि दुखुआ नोंनावबो खम नङा हेल' Inspector Deimari here. Yes sir. Thank you sir. Okay. सानस्रि असि साबनिफ्राय फन फैदों हाइरडआव सानै मानसि गोथै स'आव गोलैना दंफैयोनो सारा स्पटआव दंहैखायो आं दानो थांथारनांगौ बिग्राय ब्रेकफास्टआ नों जानानै लाग्रोदो Sir. बिग्राय बे सानै मानसिनि डेड बडिनि बिगोमा सिखाराखिसै नोङो पस्टमर्टेमनि राहा खालामदो आरो चेम्बाराव आंखौ लोगो हम जागोन सार
निबासिथार नंगौ बियो थारैनो निबासिथार निबासि ओइ निबासि बा निबासि बा इसिबां थिफुदलि जाथारबाय नों ओइ मिस्टार नों सोरखौ बुंदों नोंखौ बुङाखै बे नोंनि खर'खौसो बुंदों What nonsense बा निबासि बा बेखौनो होनो दावखाया दावराय जानाय बिब्दिनो बर' सिख्लाफ्रा एसे लेखा रोंबानो सानसे साननै टाउन सहराव थाज्रांहैब्लानो गाव गावनि कालचारखौ नेवसिग्रा नाथाय बेखौ मिथिखा दावखाया माब्लाबाबो दावराय जानो हाया आरो दावराया माब्लाबाबो दावखा जानो हाया ओइ मिस्टार आराव निबासिखौ सिनाया आरो मिथियाबो आं सायासो आच्छा जार्नालिस्ट सायास्रि नों खरगासिनोथ' थां थां तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव खर'खौ फाहामजायो थां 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 आंबो नायगोन मोनसे गाथोननि दै लोंग्रा निबासि सिख्लाया सार खोथा फंसे बुंनो साननानै दंमोन नाथाय दिनैसिम बुंनाय जायाखिसै मा बाथ्रा सार गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायहैनाय आंनि सासे बिनानावा न'आव फैनो होननानै खौरां हरनाया दिनैसिम 12 सान जालांबाय नाथाय दासिमबो गैया इउनिभार्सिटि गार्ल्स हस्टेलावबो गैया रिलेक्स नों बादि पुलिस अफिसारनि गोसोआ एफाग्राब थाब नार्भास जानाया समाया फिसालाखौ लांखारनाय गुवाहाटी र'डआव एटाक खालामनाय फनाव सिगि हरनाय बादिब्ला बिनानावनि न'आव सफैयै जाहोना देगासिनो नङाथ' मेबी बिग्राय आं नोंखौ हाजासे मदद खालामगोन गो एहेड योर इनभेस्टिगेशन अके सार नों खरगासिनोथ' थां थां तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव खर'खौ फाहामजायो थां निबासि नों गावखौनो सायासि होननानै लानाय जाहोना मा सिमां दरा खेवथ' सिमां मा खालामनो लामायाव आंनि सासे लोगोआ गावसिनाव ब्रा ब्रा हाबलांनो लिंलांनायलाय हाबनानै डेट मथे सफैनाय जायाखिसै नै दाबो आं फैनाय बासआ लामा ससेयाव गाज्रि जानानै बेसिम थाबायना फैनायलाय मोनालायबाय बेथ' निबासिथार निबासि निबासि मानो थांखो निबासि
मानोथो गसंबाय थाखो हाबबोदो मानोथो गसंनानै थाबाय थाखो खाथियावनो जिरायग्रा दङ जिराय निबासि सिङाव माथो खालामबाय थाखो गोजाननिफ्राय फैनाय गोलोमदैजों मोदोमा गेसाव मोनामजोब्बाय बेखायनो जि गानस्लायदों आं सिमां हराबो थौबाय खाथियावनो बिसना दङ बेयावनो गोलांथ'दो बिथ' मैया आंखौ निबासि निबासि होननानै गोब्रामबायनायसो जानो हागौ निबासि मुंनि सिख्लाखौ गोसो थोनानै मोनैनि जावलिया जाबाय सिबाय फोजाहैनांगौ ना मानांगौ जाखो होमबा फाग्लाबाबो जावलियाबाबोथ' मानसि फोजाहैनांगौ जाबाय ओइ मिस्टार सिखार द ओइ मिस्टार मानोथो थाब फोजायालासिनो थाया निबा ओइ मिस्टार आगोलावनो आं बुंखादोंमोन ना आं रावबो निबासि टिबासिखौ सिनाया होननानै आं सायास्रिसो जानालि सायास्रि बे हाग्रा ओनसोलनि खौरां बुथुमनो आं बे फरेस्ट बांलायाव थाफैदों निबा नों गावखौनो मानो होखोमानो नाजादों मानो बुजिबाय आं नों थारैनो खर' गाज्रिमार भावथिना दाख्लामसै निबा नों मानो सिनायै जाफ्लाखो आं सिमांनिबा नोंनि सिमां CID इन्सपेक्टर सिमां खर' गाज्रिखायसो बिफां सायायाव हरफामानि उन्दुलाबायदों बियो माब्रै जाखो आंथ' बेथ' आं निबासिनो होनायथार हाब माबोरैथो हारसिं थाबाय थानांगौ जाखोरा नोंलाय माबार खैनाखौ लायनानै सैमा अरलाय होगारदो ना अरलाय होनोथ' हागौ मालाय गोसो थोथ्राब्ला आंखौ हमब्रा आंखौ नोंनि बुद्धिखौ लाजाया बुद्धिजों जाया खायदाजों खालामगोनब्रा आङो मा खायदा नै हायना मुलि हायना मुलि आंखौ हमब्रा माबायदि हिन्जाव बिलाय नोंनाव खारसन होनो हायोआलाय बेखौ रोंगौ नोङो बे सुवामि रोङै मा दं निख्लाव थाखासो फाक्का
दानिया लायदे बबे खैना बियो नोंनाव खारस'नाया अनजालिनिबा बुजिस'नो हाला जों सानैनि रुगुं गैयै लैथोनि समान गुवार मोजां मोनलायनायाव मानो गोरोन्थि बुजिलायनाय फैखो नोंगौ थारैनो नों आंखौ मोजां मोनमारा देगार सिंखौसो देगार सिंआबा सोर जालायखो निबासि नों आंखौ मोजां मोनैखायनो आं होनाय नेकलेसखौ गथायफिनबाय बिनिखायनो आंबो आस्थामखौ गथायफिनबाय दर सेराव गुफुर लेखानि फिसा थफ्ला नुगोन खननानै नाय नोंजों मुगैजानाय सिमां निबासि नों मा साननानै आंखौ मोजां मोनामोन दा मानो मुगैफिनखो मा साननानै देगारसिंजों बिहारु खालामखो देगार सिंआबा सोर होमब्ला निबासिखौ देगार सिंआबो गोसो थोयो बिबारा बारसे सिखिरिया मानै निबासिया मालाय माबायदि हिन्जाव सानै गोसो थोग्रा सिमाङा मालाय माब्रै आंखौसो निबासि होननानै गोब्रामबायखो सुगोनां बिफांनि बिबार होनना बादोंमोन आं दै लुना जोथोन लानो नाथाय नोंनि गेवलां मोहिनी नांहोनायाव दिनै हाबजाबाय आं सुजों आंनाबो गोरोन्थि जायाखै होमबा जिबायखौ मिथिया असिया गालि गोथां होनाया निबासिया मालाय मा इसे अन्थाइ बिखा होमबा सानैजोंनोथ' बहा माब्रै आन्दायलायखो बहा आनज्रायनानै मानो बिदि जावलिया खालामखो बिथांखौ निबासि आं मिथिगौ हाजारखि नों मेगननि गोजान जाया नों आंखौ बावनो हानाय नङा सिमां दरा खेवथ' प्लिज सिमां दरा खेवथ' नोंनो आंखौ मानो नांगौ निबासि सिमां नोंहा मानो आस्थामखौ हरफिननांगौ नेकलेसखौ आं गोसो जानानै गथायफिनाखैमोन ना बोरैबासो जनानै गदों